खुलुमखा दिनै काहे साख्लायमोन जों बे आफ्राव दिनै 11 तारिख अक्टोबर दिनै सेंट्रल कमिटी मीटिंग सीसी मीटिंग दिनै पार्टी आईपीएफ दिनै जों मीटिंग खालायखा अब दिनै काहे रूटीन माफिक मीटिंग और मीटिंगो चेयरमैन खालायखा दिनै ब्रह्मनाम बगलाल देव बर्मा चिन वाइस प्रेसिडेंट ते मीटिंग चिनी प्रेसिडेंट मानजाखा जों जत चिनी एजुकेटिव कमिटी टेलेंटेड ब्रादरहुड ऑर्गेनाइजेशन चिनी जत मानजाखा जों प्राय 2-3 घंटा कक सालायखा कक सालायन बिसिंतै जों कयटा चिनी गुरुत्वपूर्ण इम्पोर्टेंट चिनी एजेंडा तैसिन सालायखा चिनी एजेंडा तंगो कायसा प्रेजेंट पॉलिटिकल सिचुएशन ऑफ त्रिपुरा दिल्ली अभियान ते मिसलेनियस और 3टा एजेंडा ते चिन कक सालायखा जों सालायमाने बिसिंतै जों 3-4टा चिनी रेजोल्यूशन पास लायखा आरो काहे तंगो चिनी जों पुलिस सिगाङावनो सालायखा चिनी दिल्ली अभियान अब जों किसा दिफार मा खालायखा जों चिनी ट्रेन बुकिंग ताखौनो जों मानियाखौ जों ट्रेन बुकिंग खाय दंगो जे समय ट्रेन बुकिंग मा खांखलाय जों इमिडिएटली जों साख्लायनाय जों दिल्ली थांना बागै चिनी टारगेट तमने 500-600 जन जों थांनाय जों कयखा जत चिनी डेलीगेट दं जों 3000 खालाय जों फी सानखा तब कालेक्शन चलाई दंगो अब इमिडिएटली थांनाय आरो बे चिनी दाख्लै जों दिल्ली अभियाननि कन्वेनार जों चमखा चिनी एमएलए प्रशांत देव बर्मा ते चेयरमैन जों चिनी धीरेन्द्र देव बर्मानो जों चमखा चिनी एमएलए तब जों तांफोरनो टाइम फिक्स खालायनायाखौ तांखौ जों ट्रेन बुकिंग ताखौनो जों मानियाखौ और चिन कैसा एजेंडा तेगा चिन कैसा खूब गुरुत्वपूर्ण इम्पोर्टेंट जों कैसा जों रेजोल्यूशन पास लायखा अब उनका जों कैसा जों जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर स्टेटहुड त्रिपुरालैंड जों खानाय आरो जों एपिल खायखा जों रिक्वेस्ट जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर स्टेटहुड त्रिपुरालैंड जों खानाय और जों एपिल खायखा जों रिक्वेस्ट खायखा जत लाइक माइंडेड ऑर्गेनाइजेशन और एनजीओस इंडिविजुअल जों बनो कयनाय जों कैसे जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर त्रिपुरालैंड ते एनआरसी कम इशूनो दै जों कैसा मूवमेंट कमिटी खालायखा जों मोस्ट प्रॉब्ली जों 16 तारिख जों अक्टोबर जों कैसे मीटिंग दाकनाय जों जे बरक त्रिपुरालैंड हामजानाय पर जुग्रफाय मानो एनी पॉलिटिकल पार्टी एनी एनजीओस इंडिविजुअल जतनो जों कयनाय चिन मीटिंग मागा फायनाय बागै जों चिथिरिनाय जों कैसे त्रिपुराव कैसे जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर त्रिपुरालैंड और एनआरसी व्हाटएवर इट इज अब तो जों कैसे सालायनाय अब चिन इम्पोर्टेंट डिसीजन चिन सीसीएस जों नाखा अब आं कयनाय जत चिनि लाइक माइंडेड ऑर्गेनाइजेशन जेकुनु पार्टी नंथुम तमा बीजेपी तमा सीपीएम तमा त्रिपुरा मथा तमा टीएसपी बा जेकुनु पॉलिटिकल पार्टी जे बरक दिसि चिनि ओ मूवमेंट हामजा खांख्लाय चिनि स्टेटहुड मूवमेंट जॉइंट मूवमेंट हामजा खांखाय बरक चिनि अर फाय जॉइन खाबे मानो आरो जों सालायगै जों मीटिंग सालायमाने परे जों कायसा स्ट्रंग कमिटी जों कायसा खालायनाय अब चिनि कायसा सिद्धांत जों जत पॉलिटिकल पार्टी जों कयनाय चिनि जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर त्रिपुरालैंड आपन तैसिं सालायनाय अब जों कैसे मीटिंग दाखौजाखा 16 तारिख 16 अक्टोबर जों मीटिंग दाखौखा जों जत पॉलिटिकल पार्टी रखबाय एनजीओस द इंडिविजुअल जों बर रिक्वेस्ट खायनाय जों बर चिठी रखनाय जाते चिनि ओ मीटिंग फायमा जाफायना बागै ओ बेले चिनि इम्पोर्टेंट नियाफ्रावनि चिनि रेजोल्यूशन पास लायखा चिनि सीसी मीटिंग अब आं कयनाय जत चिनि बरक न जबरक त्रिपुरालैंड हामजानाय चिनि मूवमेंट हामजानाय आरो बरक फाय
जुगदान दफाय मानो अब चिनि चारमोन बनि आं जत न हायनो हाय जों सावो जों जत चिनि तिबा राज्यगो जों साइमनो चिनि अल्टिमेट सल्यूशन चिनि अल्टिमेट गोल्ड गाय चिनि तिब्रालेन स्टेटहुड डिमांड ओ डिमांड तै जों स्ट्रंगली जों मुभमेंट खायनाय जों खोनाखा रिसेन्टलि जों डेलिगेट जों गुरखालेनो थांखा दार्जिलिंआव थांखा जोंनि यूथ आईपीएफटी डेलिगेशन जों रहखा आरो जों नुखा गुरखालेनो जत 17 ऑर्गेनाइजेशन डिफरेंट पॉलिटिकल पार्टी 17 ऑर्गेनाइजेशन बराव जॉइनली खायलायखे बराव जॉइन खाय बराव कैसे मूवमेंट कमिटी खायलायखे जोंनि अल्टिमेट गोल्ड गाय जोंनि तिब्रालेन स्टेटहुड डिमांड ओ डिमांड तै जों स्ट्रंगली जों मुभमेंट खायनाय जों खोनाखा रिसेन्टलि जों डेलिगेट जों गुरखालेनो थांखा दार्जिलिंआव थांखा जोंनि यूथ आईपीएफटी डेलिगेशन जों रहखा आरो जों नुखा गुरखालेनो जत 17 ऑर्गेनाइजेशन डिफरेंट पॉलिटिकल पार्टी 17 ऑर्गेनाइजेशन बराव जॉइनली खायलायखे बराव जॉइन खाय बराव कैसे मूवमेंट कमिटी खायलायखे मूवमेंट कमिटी फॉर गुरखालैंड अबेखले जों बाहाय निता खायनाय जों जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर तिब्रालैंड अबेखले जों कैसा कमिटी खायनाय आरो जत पॉलिटिकल पार्टी नॉट ओनली पॉलिटिकल पार्टी जोंनि एनजीओस द इंडिविजुअल जेकुनु व्यक्ति आरो फाय जॉइन खायगो माने जेबराव जोंनि मूवमेंट हामजानाय दिनै तिब्रालैंड हामजानाय स्टेटहुड डिमांड हामजानाय बरावनो जों रिक्वेस्ट खायगे अब आं दिनै बेलायखेनो तंथगो जोंनि अमा जोंनि आईपीएफटी पार्टी जों कैसे जोंनि कैसा सिद्धांत जों नाखा जों रेजोल्यूशन पास लायखा अब जोंनि सीसी मीटिंगो जोंनि 11 तारिख अक्टोबर जों अ रेजोल्यूशन जों पास लायखा अब आं कयनाय जत जोंनि लाइक माइंडेड ऑर्गेनाइजेशन इंडिविजुअल पर कयनाय जों 16 नो जों आउट लावनो जों कैसा जॉइंट मूवमेंट कमिटी नि मीटिंग खायजानाय हामबाय।